हादरनि मादावनो बयनिख्रुइबो साबसिन बयनिख्रुइ डिसिप्लिनसिन आरो बयनिख्रुइबो गोख्रोंसिन माहारियारि आफाद होनना बुङोब्ला बेयो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा आबसु आरो बे बाथ्राखौ थांखिनानै गोख्रों बाथ्राजों बुंदों एमपि दिलीप सैकिया बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बे समाव गोख्रों बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों जेराव गोलाव समनिफ्रायनो बिथां दिलीप सैकिया बिथाङा 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव जा बर' हारिनि गेजेराव थामथि बिटिआर गोजोन गोरोबथा जादों बे थामथि बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि दफाफोरखौ मावफुंनायनिबो गोबां मानि दाबि दिखांदों लोगोसे सनितपुर बिश्वनाथ गहपुरसिम गामि सोसननायावबो बिथांनि गोबां मानि बिहोमा दं होननानै बे समाव जों मख'नांगोन बुंनांगोन जेराव दिनैसिमबो एबा दिनैबो बाथ्रा बुंदों बर'नि सेनस्रि आफाद होनना बुंबा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादानो हादोरनि मादावनो एबा मोनफ्रोमबो आफादनि गेजेराव बयनिख्रुइबो गोख्रोंसिन डिसिप्लिनसिन एबा गावनि मोनसे मोजां खामानि मावग्रा आफाद होनना बुंबा बेयो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद बे गोख्रों आरो बाख्नायथाव आरो जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा होनना बुंनांगोन जेराव सासे एमपि दिलीप सैकिया बिथाङा दरं उदालगुरिनि एमपि बिथां दिलीप सैकिया बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबायदि दिनैनि बे 57थि बोसोरसालिया जुथुमानि जा गेवलां मेल आरो बे गेवलां मेलाव हादरनि सासे गोख्रों नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा नुजाथिफैदों एबा बाहागो लानाय समाव बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबायदि बाथ्रा बुंनाया जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खौरां एबा गोग्गाथाव बाथ्रा होनना जों दिनै बुंना लानांगोन दानिया फैदो बिदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादारि हादरनि मादावनो बयनिख्रुइबो गोख्रोंसिन मोनसे आफाद मोनसे साबसिन हामसिन डिसिप्लिन गोनां मोनसे आफाद बेखौ माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि दीपेन बड़ो डांगरियार बलिष्ठ नेतृत्वत भविष्यदर्शी नेतृत्वत ऑल बडो स्टूडेंट्स इउनियने समग्र बड़ोलैंडत कर्मेरे एक विशिष्ट चिनाकी दिबर कारणे सक्षम होइसे मैं भाबो उत्तर पूर्वांचल बा देशर भितरत जदि आटाइतকৈ डिसिप्लिन आटाइतকৈ भाइब्रेंट स्टूडेंट अर्गेनाइजेशन आछे हे स्टूडेंट अर्गेनाइजेशन तो होइसे ऑल बडो स्टूडेंट्स यूनियन बहुतर लगत व्यक्तिगतभावे सम्पर्क आछे बहुतर लगत नाइओ किन्तु आत्मिकता एटा इमोशनल रिलेशनशिप बड़ो भूमित थका प्रतिटो जातीय संगठনৰ লগত आमार आछे और भविष्यतलो हेतु থাকিব कारण आमार लक्ष्य समान आमार लक्ष्य प्राप्तिर कारणे आमी सकलोए प्रयास चलाई आसु समान लक्ष्य समान आकांक्षारे आमी बड़ोभूमिक स्थायी शांति और बड़ोभूमित आमार एक द्रुत विकासर गतिरे आमी 35 लाख बड़ोभूमिवासी राइजक समस्वरे आगबढ़ाई लै जोৱাৰ संकल्पेरे आमी बिटिआरत काम करि आसु।